न' सिङाव हाबसोना थायै थायै न' सिंनिफ्राय ओंखाराना दा सान्दुंखौनो नायनो हायाखै माने दै बिराद गाजा आरो एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो आं मेडिकेलाव थांनांगोन आरोना एक्सरे खालामनो थाखाय हार्टआ बिराद प्रब्लेम जागासिनो आरोना एकदमबारे हां लानायाव बिराद प्रब्लेम जायो आरो बारा साइकेल सालायनायनि एक्सपिरियेन्सबो गैयाना आंनाव लोगोफोर माइरंखौ लाबोबाय आरोना नोंथांमोना जुदि बे भिडिअ 500 कमेन्ट खालामहरो सासेया 10टा करि कमेन्ट खालामाबो जेबो नङा नोंसोर 500 एबा कमेन्ट जुदि खालामोबा आङो एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो मोनसे रेप मिउजिक भिडिअ लाबोगासिनो आरोना लाबोगोन आरो दै जाजोबखाबाय आरोना लिरिक्स कमप्लिट दा रेकर्ड खालामनांगौ आरो भिडिअल' बनायनांगौ बिनि टाइटेलानो जाहैबाय अन्थाइ माने खस्थ' जायो नालाय ना दा उनाव माने थांनाय समाव बेखौ आरामनो लोंलांगोन माने दै खस्थ' खालामखांनायनि उनाव हेल' गाइस गुड मर्निं एन्ड वेलकाम बेक एगेन आं मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो हरनाय जाफिनलायबाय भिडिअ बानाया गोबाव जाबायमोन ना दिनैसो लाना फैलायबाय आरोना मानो होनबा दा एग्जाम सोलिगासिनो आंना बेनिखायनो आं भिडिअ हेगारबाय थानो हायाखै आरो दै दा आं माबा लादो बस्था लादो माइरं लायनो थांनि कन्ट्रेलनि माइरं आयं लानिफ्राय साइकेल लांनोसै आरोना दा न'आव साइकेल गैयाना मिथिखायो एकदमबारे साइकेल सालायगासिनो आरो लोगोफोर दै रंजालियाबो गैलाना एकदमबारे बेनि थाखाय दुखुयानो गैया माने सान्दुंआबो दामाम गोसाखा गावां मोनजोबदों माने गावग्रा ओमफ्राय मानि थाखाय जेनेबा भिडिअ हेगारनाय होनबाथाय आंना दा एग्जाम सोलिगासिनो सिगां दाख्लै बुंदोंमोन ना आंना 10टानिफ्राय दोङो बिराद BA 6 सेमिस्टारनि एग्जाम नालाय ना एग्जाम थानायनि थाखायनो माने एकदमबारे होनो हायाखै आरोना भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखै भिडिअ बानायनो हायाखै गामि नुहुरदोंना गामियाव थांनांगोन आरो खाथि नङा दे जोंनिफ्राय खमसे खम 3 किल'मिटारसोआ जाखागोन आरोना डाउन रंजालियाबो गैलाना रंजालिया थानायबा रंजालि जानांगौ बिदिनो गोलैयोमोन दैमा मोनदो दै बारनाय दै गायहां दैया बारबाय दै गानो मोनदियालै आरो एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो आं मेडिकेलाव थांनांगोन आरोना एक्सरे खालामनो थाखाय हार्टआ बिराद प्रब्लेम जागासिनो आरोना एकदमबारे हां लानायाव बिराद प्रब्लेम जायो दाख्लैबो एकदमबारे बिराद खस्थ' मोनदों आरोना न' सिङाव हाबसोना थायै थायै न' सिंनिफ्राय ओंखाराना दा सान्दुंखौनो नायनो हायाखै माने दै बिराद गाजा आरो बारा साइकेल सालायनायनि एक्सपिरियेन्सबो गैयाना आंनाव आं बारा साइकेल सालाया आरोना बेनिखायनो बारा हालायलाङा बिराद मेङो माने सालायबाय थाबाथाय हागौमोन आरोना ओमफ्राय सालायबाय थायाना लोगोफोर माइरंखौ लाबोबाय आरोना बेसे दंबाथाय 35 केजि दं आरोना 35 किल' सिगाङाव दङ रेसन कार्ड सिसि खालामदोंमोन आरोना बेनि थाखायनो साइकेलखौ लाखिथ'दोंमोन ओमफ्राय खिन्थिना होबाय नोंथांमोन सिगाङाव दामा थांलायनोसै ओमफ्राय नोंथांमोना जुदि बे भिडिअ 500 कमेन्ट खालामहरो सासेया 10टा करि कमेन्ट खालामाबो जेबो नङा नोंसोर 500 माबा कमेन्ट जुदि खालामोबा आङो एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो मोनसे रेप मिउजिक भिडिअ लाबोगासिनो आरोना लाबोगोन आरो दै जुदि 500 कमेन्ट फैयाबा लाबोआ आङो अलरेडि जाजोबखाबाय आरोना लिरिक्स कमप्लिट दा रेकर्ड खालामनांगौ आरो भिडिअल' बनायनांगौ जुदि 500 कमेन्ट खालामोबा आङो थाबैनो हेगारगोन ओमफ्राय आरो बे मेथाइनि टाइटेलानो जाहैबाय अन्थाइ बिखा आरो दै लोगोफोर आं दा सिगाङाव खोन्थाना होबाय अन्थाइ बिखा नै न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय मादारा जिरायगासिनो हारसिं सिस्टारा एग्जाम दं नालाय एग्जामाव थांदो नाहरदो मा नोंबा बोख्लायना लानोसै बेखौ आरो बिराद गरम नै नायनांगौ लोगोफोर माबोरै गोलोमखाङो अबस्थाया गैला गोलोमनानै माइरंखौथ' बोखांबाय एबार दसे रेस्ट खालामनांसिगोन उपाय गैला नङाबा थैलांसिगोन आयु गस्लाफोरखौ सुनोदों दा मोनामनो सुनसै लोगोफोर दसे रेस्ट खालामखांबाय आरोना सिखारबाय ओमफ्राय दा टाइमा 1 PM जाबाय आरोना ओमफ्राय दा जोङो माने लोगोफोरदो जों सानै लोगो दं आरो गामियाव बिसोर नेगासिनो आरो ओमफ्राय दा जोङो ना सारनो थांसै दैमाखौ थेनानै ना हमनो नागिरदों आरोना दैमा फिसा फिसा दङ ना ओमफ्राय नाया गिदिर गिदिर मोना दे नाखौ फिसा फिसासो गोजा एकदमबारे दैमानि ना बेसे बायनाय नाखौ जाबाय थानो बेसे माने फ्रिजाव दोननाय जेनेबा बरफआव दोननाय नाखौ जाबाय थानो ना लकेल नाबो जानांगोन ना सम सम बेनिखायनो लकेल दाउफोरनि माबा नाफोरनि टेस्टआ बेलेग जायो जा माबायाव बरफआव दोननाय नाया टेस्टआ बेलेग जायो आरोना लोगोफोरनि जों दैमायाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय दायो हाखर जावनायदोंमोन आरोना ओइ कुन्दा नुदोंना कुन्दा बख'नाय ओमफ्राय बे दा माने हाखर जाना दं नालाय बे ना मोना मोना ओइ जे लाबोदों नालाय नायनै बे जेदोबो सारनानै नायग्रोनोसै आरोना
एकदमबारे सेस मुराफोरखौ हा सिंनिफ्राय जावफु बरबाद खालामजोब्बाय आरोना दैमाखौ थाइनैसो आरो गरनैसो फैसानि थाखायनो जोंनि नेचारखौ खतम खालामजोबगोन जों गावनो गाव धंस खालामना लागासिनो जोंनि नेचारखौ मानसिफोरा बुजिनायनिबो मिथिनायनिबो फराय लिरना थानांगौ आजिखालि जुगावबो ओरैबायदि बुदबक मानसि थायो माने दै थाइनैसो फैसानि थाखायनो आरोना जग लाबखादो आरोना माने ओमफ्राय नै बाल्थिं लाबोदो बाल्थिंआव नाखौ दोनगोन आरो ओमफ्राय इथिं एकदमबारे रुना जालांनो होननानै गाइखेर बेनो नुदों खोमा गाइखेरा गोमो गोमोनो खस्थ' जायो नालाय ना दा उनाव माने थांनाय समाव बेखौ आरामनो लोंलांगोन माने दै खस्थ' खालामखांनायनि उनाव जाया नामा नोंनि पिन्जय लोंना थांखानांगौ लास्टाव मा होनो बाय जेखौ दा सारसिगोन आरो दै मोनो ना मोना नायनि लाक्खि दंना लाक्खि गैया नायनि थुसे मोनखा बारलि मासे न'आवबोथ' हारसिं थाबाय थानो बरिं जायो नालाय मा खालामनो मा मानो ना ओंखायनो ना सारनो होननानै एकदमबारे लोगोफोरजों फैबाय आरोना दा सारसिगोन खोथा दै आं जे सारनो रोङा आं दिनैसिम जोनोमनिफ्राय जे सारफेराखै खिन्थु ना लानायावबो थांगोन आरो आङो ओइ दांबाय मुरायाव सारबासो मोनखायोलै बे जायगाखौ नुदोंना बे जायगायाव जों आवगोल दुगैफैयोमोन ना आंनि वाइफदो आरो आंनो दुगैफैयोमोन आरोना बे दैमायाव फैनानै जेबो नङालै मोनाबाबो दा रुना जानो थाखाय माब्रै माबा मोनबानो जायो बारदों माथो एम्बु तेर'थ' फैजोबदों आरोना एम्बुखौनो जागोन होनना बुथारबाय माने दै नायाखौनो फैयाखैबा दासो जात्रा दै नै लोगोफोर ना गोरिबो मासे मोनदों ना गोरि दा जात्रा बिलाइ फिसा लाबोदो केन बियाराव रुनानै जानायनि इन्टारेस्टआनो बेलेग जागोन आरो दा गोसोखांनानै खुदै गलायलांबायलै नांखाबाय एबार मुरायावनो नालाय ना लाग्रायाव खामानि होयो आरो आङो ओमफ्राय नै बारलि फिसा एबार नायानो ना गुफुर जाना फैलायबाय आं हादोंना आंखौ दहायनिफ्राय खेला ओइ गेजेराव सारदों होननानै मानियानो खोथाखौ जिङावसो थायो होननानै मुरायाव सारगासिनो दांनांसिगोन माथो बिसोरो गोरि गोदोर दं दैखौ गार'सिगोनसो माने पात्तायानो गैया मानै जाबाय खेला गोदोर बारलि मोनबाय थब्ल' दै बारलि मोनबाय बारलि ना बारलि मोनदो फिसा लोगोफोर नायलाय फिसाखौ थेनोसै आरो ना दसेनि थाखाय आरो दा रुना जानो थाखाय एकदमबारे दैयाबो गरम दै दा दैमानि दै नालाय ना दैया बारा गैयाना बेनि थाखायनो बिराद हाव गरम माने दा सोरबा दुगैनांगौबा बेरलाबखाबाय आरो बारा गोजान गैया बेनिफ्राय जास्ट 1 किल'मिटार बेफोरबायदि 1 बा 2 किल'मिटार बेफोरबायदि जागोन आरोना बारा गोजान नङा लोगोफोर रुबाय आरोना नै गोदौगासिनो एकदमबारे ओमफ्राय मोनसेखौ होथेनानै होदो आरोना एकदमबारे दै गोदौनानै दैफ्रा जोबलांजोबखादों माने बेनि थाखायनो जियानो जाया मानो बेयो केन बियाराव संबाथाय गोथाव जायो आरो दै माने ओमफ्राय आरो बेलेग जायगायाव संबाथाय गोथाव जाखायो नै लोगोफोर बख'बाय आरोना दानबा मिलायजोब्बाय बरिया टेस्टि जादों खिन्थु दै बेया गोथाव जादों माने एकदमबारे बिलाइ फिसा होदोंना बेनि थाखाय बांसिन टेस्ट जादों आरो दै बेखौनो थेखानोसै आरोना एकदमबारे डेन्जार गोदोर होननानै ट्रेन्डारनि सिङाव डाइरेक्ट थेखानोसै माने एकदमबारे बैथिं हरना हरखानोसै माने दैखौ दै बिराद गोदोर खिन्थु आरो बिराद गोथाव नाखौथ' थेनाया अलरेडि थेखांबाय दा मोसौ खाथियाव फैनायदों माने दै नुदों माने बेखौ थेनायाथ' अलरेडि थेखांबाय नै दैया एसे रानबायानो दंबावो आरो एसे सिगांथिं माबोरै बार जादों धुला एकदमबारे बिराद डेन्जार बार बारदों सेस धुला गोजायै नै सेस धुला आयौ धुलायानो धुला ओमफ्राय दलंगुदि नुदोंना दै दलंगुदियाव एसे दै दंना नै बेबो सब सारना लाजोबनोसै आरो मोनदि आरोना एकदमबारे खोमसिथार नै बिराद बार बारदोंना बेनि थाखाय नाखौ सारदो आरो ओमफ्राय बे समाव मोनसे भिडिअखौ नाखौ सारनाय जादिया माने बांद्राय बार बारनायनि थाखाय आयौ जेबोखौ नुवाखै खोमसि आयौ भुत ओंखारगोन नामा भुत